गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव गुबुन मोनसे भिडिअ'आवहाय बरायनानै लाफिननाय जाबाय। एक्चुअली आं दिनैहाय बांद्राय सोरखौबा बा गुबुनखौ बा माबा मोनसे खोथा बुंनो बा बखिनायनि बा सोंखारिनायनि खोथा भिडिअ' लाबोआखै। दाखालि मोनसे आङो रनजित बसुमतारीनि बिथांनि जाखिनि हाग्रामानि सायाव खावलायनाय बा सोरनिबा सायाव खावलायनाय आं मोजां मोनदों बिथांनि जाखिनि स्टेटमेन्ट होनाय। नंगौ जों बखिलायनो नाङा, सोरबाया सोरखौबा जों सोंखारिनो नाङा, आं बेखौ मानिदों, मोजां बाथ्रा। बिदिब्ला बखिलायनाय बा सोंखारिनाया बबेयावहाय फैयो, बबेयाव जानानै फैयो? सार रन्जन दैमारि बिथांखौ दिनैहाय बुंबाय थादोंमोन नङा होमबा? बिथांखौ दिनैहाय मा बुंदों? जोंनि जायफ्रा खुंथायाव थानाय बिथांमोना बुंदों जों बरनगोन। जों बरनगोन होनबाय नालाय गासैबो बर' रायजो राजाया आसा बा भरसा बा नेनानै थाबाय। दिनै जाय बुस्थु जि केसखौ जोङो सुप्रिम कर्टसिम थांनो नाङा बा हाइकर्टसिम थांबाय, जों स्टेटनि गेजेरावनो हाइकर्टसिम थांबाय, जों बेसिमखौ मानिबाय। सुप्रिम कर्टसिम थांनायखौ जोङो गासैबो बर' रायजो राजाफ्रा सानदों आरो गोमोहाबदों आरो दुखुबो मोनदों। दिनैनि बे जायफ्रा खुंथायाव दङ बिथांमोना बुंजागोन बा सोंखारि जागोन, बिथांमोना बेखौबो हजम खालामनांगोन। उफाय गैया, सोरबा BPFआनो था, सोरबा UPPLआनो था, नोंथांमोना सोंखारि जाखागोन, बे साभाबिक। मानो होननानै बुङोबा जों साननो गोनां जानाया बेनो जे जों बर'नि सासे जांख्रिथायारि आफाद खुलिनाय बा बर' हारिखौ दिनै मोनसे ओरैबायदि गोजौआव लाबोनाय सासे गोरों मानसि होनांगोन जों बेखौ। सोर गुबुना मा होनना बुङो आं बेखौ मिथि रोङा, खिन्थु आं गोरोंखौ होनगोन आरो बर'नि गेजेराव बेबो सासे मस्ट टप लिडार होननानै बुंजागोन। सोरबाया फरायनानै गोरों जादों, डक्टरेट नाम लादों, फरायनानै गुबुन गुबुन टाइटेल नाम लादों, नाथाय रन्जन दैमारि सारा दिनै बेफोरबायदि डक्टरेट टाइटेल बा गुबुन गुबुन बेफोरबायदिखौ लुबैया। नाथाय बियो हारिनि खामानि मावनाय, हारिनि खोथा जेब्लायबो सानो बियो। दिनै बे मानसिखौ जोङो दिनै बे सारा जुदि सुप्रिम कर्टसिम जुदि बिनि केसखौ जुदि लांनो गोनांबा जों बर'नि गेजेराव बिनि गोरोंसिन गैला नामा? आरो आयेनखौ मोनथियै मानसिफोर गैला नामा? आं बेखौसो साननानै दं। आरो जुदि मोनथिनो गोरों मानसि दङ, रन्जन दैमारि सारनि थाखाय जोंनि जायफ्रानो था BPFआबो सालायखांबाय, रानिं दा नै अनगयिं दा दिनैहाय माबा UPPLआबो सालायगासिनो दङ। बिथांमोना मा रन्जन दैमारिनि थाखाय जयैनो दिनैहाय सुप्रिम कर्टआव थाङालाफानो दिनैहाय हाइकर्टनि गेजेरजोंनो बिथांखौ बरननो हानायनि जेबो राहा लामाखौ नुवासैमोन नामा? सुप्रिम कर्टआव थांनाय लगे लगेनो माला हियारिं जागोन, माला गोबां स्टाडि खालामनो गोनां जायो। थोंजोङै नायनो थाङोब्ला गैयाब्लाबो 2-3 बोसोरावहाय 23, 24, 25 इलेक्सन सफैबाय। अब्लानि समाव नोंथांमोना माला मा खालामगोन, रन्जन दैमारि सारखौ माला बरनगोन? बाथ्राया बे जानानै दं आरोखि। जों मालाबा सानो, दुखु मोनो। आं देहाया थिग नङा, थेवबो खोथा बुंनो थाखाय बोलो नांगौ जायो। बेखिनि बोलो एनार्जि गैयै जानानै दङ आङो। दाखालि आजि सानबासो जाबाय, देहा थिग नङा। फुजानि सिगांनिफ्रायनो एकदम उइक जानानै दङ, जानाय मानाय थिगै जानानै दङ। बेफोर आलादा बाथ्रा, उइक जानाय बा मानाय, एनार्जि खमब्लाबो। थेवबो गोसोआ जोंहा रन्जन दैमारि सारखौ आं सुप्रिम कर्टसिम थांजानोखौ बादोंमोन। जों सानदोंमोन जों दिनैनि बे खुंथायाव थानाय गभर्नमेन्टखौबो सिन्था धारा खालामगोन बा आवगोलनि थानाय सरकाराबो
माबा मोनसे सिन्ताधारा खालामलायगोन सुप्रिम कर्टसिम थांलाया बेफोरबायदिखौ साननानै दङमोन दिनैहाय एकदम डाइरेक्ट सुप्रिम कर्टसिम थांनायखौ जोङो बर' रायजो राजाफ्रा दुखु मोनदों आरो गोबां मानसिफ्रानो दिनैनि दिनावहाय UPPLखौ अनगयिं सरकारखौ दुखु मोननानै दं बर' रायजो राजाफ्रा बिसेसकय रन्जन दैमारिजों लोगोसे जायफ्रा दिनै हल लाइफ साजा मोननानै दङ बिसोरखौ दिनै होफिननायनि थाखाय दुखु मोननानै दङ नाथाय बेखौ दिनैनि बे गभर्नमेन्टआ मावदों मावाखै बे आलादा बाथ्रा दाथ' बिथांमोना बुंदों जों सुप्रिम कर्टसिम थांगोन होननानै नाथाय मा गेम दङ पलिटिशियान गोजा नालाय बिथांमोननि खोथाखौ जों हाजार सिदा बुंबाबो जों एसे खेंस्लायै साननो गोनां जानानै फैदों आरोखि जों सानखानांगोनबो गासैबो बर' रायजो राजाफ्रा सिदायै बुंदोंब्लाबो बिथांमोना एसे जों गासैबो बर' रायजो राजाया बिथांमोननि जाखिनि पलिटिशियान बिथांमोननि खोथाखौ खेंस्लायै साननायासो मोजां जागोन होननानै आं सानो आरो जेखियानो जाया मानो रन्जित बसुमतारिया बिथाङा दाखालि जिहेतु स्टेटमेन्ट होदों बिना गयारिजों आरो गावजों मोनसे स्टेटमेन्ट होदों नालाय बावहाय बिथाङा BPFखौबो खावलायदों आं मोजां मोनदों बिथांनि जाखिनि खोथा बुंनाय सोंखारिनायनि बाथ्राखौबो बुंदों सोंखारि जागोन नोंथांमोना सहायनांगोन बेफोरबायदिखौबो हजम खालामनांगोन सोरबाया गाज्रि लेंगुवेजजों इउज खालामगोन गाज्रि लेंगुवेजजों सोंखारिनो हागौ बेफोरखौबो हजम खालामनो हानांगोन बेफोरखौ जुदि हजम खालामनो हायाबा पलिटिशियाननि मानसिबो नङा बेफोरबायदि होननानै सानगोन आङो बेफोरबायदि गाज्रि सोंखारिनायखौबो हजम खालामनांगोन आरोखि दिनैनि दिनाव ओरैबायदि लेथ्रा लेंगुवेजजोंसो इउज खालामलायो सोंखारिलायलायो आरोखि जोंनि जेनेरेशना नङा खिन्थु नोंथांमोननि पलिटिशियाननो सोंखारिलायो जिखियानो जादोला नोंथांमोना जिखिनि स्टेटमेन्ट होदों आरो हाग्रामामोनखौ नोंथांमोना जे खावलायदों जोंनि जाखिनि मावनायाव गोरोन्थि जानाय बा माबा मोनसे रन्जन दैमारिनि बेलायाव हेफाजाब आरो मदद खालामलायोब्ला जों खौसेथि थांलायोब्ला मोजां जागोन होननानै बुंदों थिगैनो दं आं बेखिनिसिम मोजां मोनदों पलिटिक्सआ आलादा बाथ्रा जों पलिटिक्सखौ दिनैनि दिनाव अन्तत बोसोरसेखौ 1 इयारखौ जों आलादा चेप्टार होननानै दोनना लानाया मोजां खारन जोङो मोनसे खौसेथि स्ट्रंखौ खोन्थानांगोन दिनै हाग्रामाया मा मावदों बेखौ बुंबाय थानायनि सम गैया दिनै प्रमद बर'आ मा मावदों बेफोरखौ जों बुखिलायबाय थानाय बा बुंबाय थानायनि सम गैया दिनै प्रमद बर'आबो फैनांगोन हाग्रामायाबो फैनांगोन सोरबा हाग्रामा होन सोरबा प्रमद होन सोरबा खाम्फा होन सोरबा चन्दन होन सोरबा गासैबो जों फैजोबलायलायनांगोन जों दिनैनि दिनावहाय जों बै समाव आवगोलो मा मावलायदों सोरबाया सोरखौबा बुबाय सोरबा सोरखौबा सोबाबाय जों बेफोरखौ बुंबाय थालायनायनि सम गैया जों बेफोरबायदिखौ बुंलायोबा आंहाबो गोरोन्थि दं आं बेखौ सिमान लानांगोन नोंहाबो गोरोन्थि दं बेखौ नोंबो सिमान लानो हानाय जानांगोन औ आं खामानिखौ आं बेखौ सोबानाय जादों बेखिनि बाथ्राखौ बुंनो हानाय जानांगोन अब्लासो नङाला जोङो सोंखारिलायबाय थानानै बा बखिलायबाय थानानै जेबो लाब गैयिखौ आं नुहुरदों खारन जों दिनैहाय गासैबो बर' रायजो राजानो सार रन्जन दैमारिजों लोगोसे जियाल' जेसेबां दङ बेफोरखौबो बरननायनि बेबस्थाखौ थाबैनो लायोब्ला मोजां आरो दिनै एकर्डनि बेलायावनोथ' माखासे बुस्थुफ्रा लिरनायबो गैखाया बेखौ नायोब्ला आरोखि बेफोरखौ जों साननो गोनां जानानै दं मा जों NDFBफ्रा बिदिनो गोदाव सोराव ललिपपजोंनो जों बुरखाय जामारबाय नामा गासैबो बर' रायजो राजा इन्टेलेक्सुयेलफोरनाव आङो बे मोनसे कुइसन इन्टेलेक्सुयेलफोरा नाथाय नायोब्ला बा साननानै नायोब्ला एसे मोजां NDFBनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं बिसोर ललिपपजोंनो चक्लेट गरसेजोंनो बुरखाय जाबाय नामा आंनिया बारे बार बे मोनसे खोथाया सोंथिया फैबाय थादों खारन जेसेबां दैदेनगिरि जादों NDFBनि कन्ट्रिबिउसन बर' रायजो राजाखौ जेसेबां लाबोदों NDFB कन्ट्रिबिउसन BTC एकर्ड जादों NDFBनि कन्ट्रिबिउसन बै आरोखि गोबाङावनो आं बुंजोबनो थांला बुङोब्ला गोबां बायदि रोखोमनि खोथा ओंखारो नाथाय बेफोरखौ जों बुंबाय थानायनि सम गैया जायफ्रा दिनै लाइफ साजा होजाबावबाय सेकेन्ड टाइम बिथांमोननि बारैसो खोथाखौ जों साननाया गोनांथिसिन होननानै आं सानो पलिटिक्सआव पलिटिशियानफोरखौबो आं खावलायगोन नोंथांमोनखौ नोंथांमोनाबो
गोदान खोथा गोदान टपिकखौ लानानै जों बुंलायोब्ला मोजां। दिनै प्रमद बर' बिथांनावबो जों मालाबा खोथाखौ ओंखारबाय थायो। अक्सिगुरि दुमबाजार बिथिं मालाबा हरावहाय आइजोफोरनो बिथाङा बायदिसिना माबा होगोन होनना बुंदोंमोन। कम्बल खुन्दुं बिनिल' पलिटिक्स थांबाय हाग्रामानि सरखाराव बेफोर खोथाखौ बुंलायनो नाङा। बादो दिनै बेफोरखौ दोनथ'। दिनै नोंथांमोननो जोङो माबा मोनसे होनो नागिरदों बेखौ नोंथांमोना ला बा गुबुन एंगेलजों बुं। जों बै मोनसे सरखारखौ जों बुंलायबाय थानानैबो लाब गैया। दानि सरखारखौ नोंथांमोनखौबो बुंगोन सोरबाया उनावहाय देनां बेखौ सिन्था खालामनाया मोजां। पलिटिक्सआ बेफोरबायदि नोंजों आंजों बखिलायबा गोदान टपिक गोदान खोथा मोजां खोथाखौ सोना होनो हायोब्लासो मोजां। ए बुले जे जों राजा रानिनि खोथाखौ बुङा लाफानो गुबुन हादोरनि बा गुबुन कान्ट्रिनि डेभेलप कान्ट्रिनि बा गुबुन खोथाखौ बुंलायोब्ला मोजां जागोन। थ' लोगोफोर आंनि भिडिअ'आ गोबां गोलाव जाबाय आरो नोंथांमोननि गेजेराव जुदि माबा मोनसे गाज्रि खोथा जुदि बुंदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव आं क्षमा बियो आरो निमाहा बिनाय थाबाय। थ' आं देहाबो थिग नंखाया बारे बुंखाबाय थादों। आं साननैसोनि उनावहाय गुबुन भिडिअ'खौ लाबोबाय थागोन। थ' लोगोफोर भिडिअ'खौ बावहायनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।